अलसिया सङाखै थैदोंना दाना बादै जाबावदो नोंहामजो गोदाननि ओंखाम ओंख्रि संनाय एथ' दुब्लियाव मेंनानै फैनानै ओंखाम गैया ओंख्रि गैया होनजाबावबाय मा मानसि जाखोब्रा नोंसोरलाय दुब्लियावबो जाया न'आवबो जाया गोख्रै बेदरलाय थां दहाय फुंनि 100 थाखा आग्लायनायजों बे दहाय 100 थाखा आग्लायनायजोंथ' जाबोदों जोङो बे आंनि खरसा 200 थाखा दङ बेखौ लानानै थाबलाय माबा संफै आर दा सङाबा हले बे न'आव दागाफै जाम्बि बायदि संनो थिनखाबाय आं दहाय रायजालायबायना दा आरोबाव बिसिबां रायजाबावनांगौ जाखो नोंनि थाखाय आंलाय मालाय बानायखौ हायो आरो मालाय बाखाथारबायबा आं गोसो जानानै बादो जाहैबाय बेनो जिरायनानै थाथ' दलद आफानो अमा गाज्रि लायनानै संखानायखौनो थाब मोनजानायनि आंबो थाङो थाद जाम्बि थाबायनो